फैग्रा जोबगासिनो ना ए माबा लांफैदो जोंसो मैसो बेदरा ए सेरनै लाबाय लोगोफोर सेरनै जानोसै लोगोफोर गोबावथारसैमोन मैसो बेदर सिथारनाया लोगोफोर फोराननानै जानोसै थफ्लासे थफ्लासेखौ दा जानोसै सोरबाफोर जानोब्ला आवदां आरो कारिगाव लांफैबानो जाबाय लोगोफोर दिनै कारिगाव बाजार ना सुनिबार जाय जाय बिथांमोनहा मैसो जानो गोसो दंमोन मैसो बेदर आवदां बाजाराव सिथारदों नैबेबो मैसो लांग्रादां साइसआव मैसो बेदरा गिदिरथारमोन नालाय मैसोआ बिराद मेजेम दं आरो लोगोफोर गोबां मानसिफ्रा लांफैबायबो कारिगावआव मथा मथि 2 मनसोल' मोनलांसिगोन आरो आवदाङावनो 1.5 मनसोआ जोब्बाय आरो खर' आथिं बेखौथ' रिजार्भ लाखानाय बायदि लायो लोगोफोर सोरबा बुकिं खालामनो हायो आरो आंनाबो मैयानो बिखानायमोन बियो लोगोफोर माने सानसे सिगां बिखायाबा मोनलायनो नागिरा आरो लोगोफोर बारा नङा 250 थाखा केजि अमाया जोंनिया 350 ओमफ्राय मैसो बेदरा 400 आरो लोगोफोर थेरलायबावा गोबावजों खनसे मोनजानाय नालाय लोगोफोर मैसो बेदरखौ बेनिखायनो बुकिं जाखाजोबग्रो आरो लोगोफोर जाय जाय बिथांमोनहा जानो गोसो दंमोन दिनै सुनिबार बाजारखा लोगोफोर फैनानै लांफैबानो जाबाय कारिगावआव जानो गोसो दङब्ला जानो गोसो गैयाब्लाथ' लांफैनांला ना लोगोफोर मैसोआ बिराद गिदिर गामिनिनोमोन आरो सासे मानसिनि माने माथाममोन जाहैबाय मासे लराखाय सिथारबाय आरो लोगोफोर दे लोगोफोर सोर सोर जानो गोसो दङ दा आवदाङाव फानगासिनो दङ आरो दसेनि उनाव मथा मथि 7:30 8थासोबाथाय कारिगाव बाजारावसो लायनांगोन आरो लोगोफोर दे अब्ला ना रायजोफोर लांफैलायबानो जाबाय नोंथांमोनहा माजों जायै जायै गोथावथार मेजेमथार दे न' मोनफैबाय आंहा लोगोफोर दहायनो थांदोंमोन नालाय लोगोफोरनि दानो एसे एवजानोसै एवजानानै दा दखानाव थांसै आरो जाखांनानै लोगोफोर ओंखायनो दा बाय बाय नै